हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय स' लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव सुंद'यै आपडेट लानानै फैलायबाय स' नोंथांमोना बे भिडिअफोरा मा आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स' गिबियावनो दङ लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो लेजेन्ड एक्टर बिथां राजिब कुमार ब्रह्म आरो रबिना बसुमतारी बिथांमोनखौ आरो बे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों नयन बरगयारी बिथाङा स' लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि शुटिंआथ' जोब्बायानो जानांगौ स' नोंथांमोना साननैसो उनावनो लेहेर फिल्म प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनसिगोन दे लोगोफोर दा नोंथांमोना सोर नायनो थाखाय एक्साइटेड कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो आरो नेक्स्ट आपडेटआव दङ DN एन्टारटेनमेन्ट बेनारनिफ्रायबो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दं दे लोगोफोर एबा DN एन्टारटेनमेन्ट बेनारनिफ्रायबो रादाय मुंनि मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ जाय मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन फावखुंगुर बिबेक गयारी आरो नयनिता बर' बिथांमोनखौ मेथाइखौ रोजाबदों बानुराम बर' आरो बेबी राभा बिथांमोना आरो बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनिनो डाइरेक्शन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामी बिथाङा स' लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो बे साननैसोनि गेजेरावनो DN एन्टारटेनमेन्ट चेनेलाव नुनो मोनसिगोन दे लोगोफोर स' नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बयबो नेनानै थायोब्लानो जाबाय स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि मोननैसो सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।